उदालगुरि जौमा फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनो लानाय 37थि दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु खुंग्रा आफादनि जौसां आरो सायनासालिफोरखौ थांनाय हरनि बारहुंखा आरो गोबां अखा हानायजों थेर-बेथेर जालांनाय नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे रंजालि बैसागु खुंथाय हाबाफारिया 20 आरो 21 अक्ट' साननैनि हाबाफारि आद्रा दंबावोमोन। जौसां आरो सायनासालि गैयाब्लाबो बे रंजालि बैसागुखौ खुंफुंनाय जागोन होननानै खुंग्रा आफादनि आफादगिरि दयाल बसुमतारिया फोरमायथियो। लोगोसे बैसागु बोथोर रायजो राजाफोरखौ बे बादायलायनायाव लैहोर लैहोर बाहागो लानो आरो नायनो थाखाय खुंथाय आफादा हांख्राय हरदों। दिनै जोङो फोरमायनो सानदों दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनिफ्राय जोंहा मोनसे निदान एबा खैफोद बायदि जाना फैबाय। मानो होनबा जोंहा दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादा जोङो बैसागनि 1 अक्ट'निफ्राय जागायनानै दिनै 20 आरो 21 अक्ट' जों साननैनि हाबाफारि दंबावोमोन। नाथाय मैयानि बारहुंखाजों जोंनि गासै पेन्डेल एन्ड स्टेज गासिबो बुफायलांजोब्बाय। जोबोद दुखुनि बाथ्रा। दा दिनै हाबाफारिया दिनैनिफ्रायनोमोन। थेवब्लाबो जोङो जि हायो दिनै जोङो खस्थ'यैब्लाबो मा रोखोमै हायो जों खुंनो नाजागोन। ओंखायनो आं खावलायदों साफ्रोमबो बैसागु बोथोर मोजां मोनग्रा एबा बादायारि हान्जाफोरखौ बेवहाय दिनै जोंनि बे अबस्था जादोंब्लाबो जों हाबाफारिखौ जों खुंफुंगोन। बिनिखायनो मोनफ्रोमबो दोलोनिफ्राय बाहागो लाफैगोन बिथांमोनखौ जों खावलायदों। जेबो नङा, जिखियानो जाया मानो जों बैसागु बे फोरबोखौ बे हाबाफारिखौ जों खुंफुंगोन। ओंखायनो जोंनि दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादखौ मोजां मोनग्रा एबा बे फांसनाव बाहागो लागोन आरो एबा साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बाव नायनो फैनानै एबा रंजानो फैनो थाखाय हागोन। जेबो नङा, जों बेखौनो दा थि खालामदों आरो जोङो बे हाबाफारिखौ जोङो दा बेलासिनि 1 रिंगानिफ्राय जों जुरिगोन। ओंखायनो बादायारि नोंथांमोनखौ बेवहाय थि समाव होखानाय बायदियै नुजाफैनो थाखाय जों खावलायहरबाय। गोजोन्थों। मा हाबाफारि थागोन दिनै आरो गाबोन? हाबाफारियाव दिनैनि बेलायाव जोंहा मोसानाय आयदाल' थागोन। दिनै जोंहा सेंग्रा सिख्ला मोसानाय, बोराय बुरै मोसानाय, गथ' दोलो हान्जा मोसानाय, सेंग्रा दोलो हान्जा मोसानाय, जों सिख्ला दोलो मोसानाय बे हाबाफारिया थागोन। बेखिनियानो दिनैनि हाबाफारिया जागोन। गाबोननिया जाहैबाय जोंहा गासैबो दोलो थारमाने बोराय बुरै गथ' गथाय गेवलां जोङो हान्जा मोसानाय हाबाफारि दङ। आरो बिनि उनावहाय जोंहा मोनसे समायना मोनसे हाबाफारि दंबावो, बेनो जाहैबाय बारदै सिख्ला मोसानाय। जोङो बेखौ जोंनि बे दुलाराय आसाम नाङैनो हांख्रायनाय जादों। बिनिखायनो बेवहाय गोबां मोनसे समायना महर मोनगोन बे जोंनि बे बैसागु थिलिया। बिनिखायनो साफ्रोमबो बे बादायारि बैसागि सिख्ला बादायारिफोरखौबो खावलायहरनाय जाबाय। बेवहाय साफ्रोमबो मोसानो गोसो थानाय बा गोख्रों मोसानो गोसो दङ बिथांमोनहा बाव बाहागो लानो हागोन। बेखौनो गुरै खावलायनाय थाबाय। कन्टेक्ट नाम्बारफोर फोसावगोन नामा? बारदै सिख्ला मोसाग्राफ्रा कन्टेक्ट खालाम। सोरबाफोर जुदि बारदै सिख्ला मोसानो गोसो दङब्ला जोंनि नैबे थङाव एबा जोंनि बे जानबुङाव सुलाद लानो हागोन। बेनो जाहैबाय 9101542759। बेवहाय जगाजग खालामबानो निश्चय बे हाबाफारिया जाफुंगोन।